फरायसालिफोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां बे समाव रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायजों लोगोसे बारहुंखा सारअन्थाइनि जाहोनाव मिथिंगायाव गिख्रंथाव थासारि सोलिगासिनो दं। बेबायदि गोबां बार अखा बारनाया जोंनि मिथिंगायाव गोबां खहा खालामगासिनो दं, जायनि जाहोनाव गोबां ओनसोलफोराव फरायसालिफोरखौ बन्द खालामनांगौनि बिथोन फोसावदों। थिग बेबायदिनो बराक भेलिनि मोनथाम जिल्लानि फरायसालियाव फरायग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां बराक भेलिनि मोनथाम जिल्लानि गासै फरायसालि एबा सोलोंथाइ फसंथानफोरखौ 30 मेसिम बन्द खालामनांगौनि थाखाय बिथोन फोसावदों। काछार, करिमगंज आरो हाइलाकान्दियाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबानाया थाद'नाय गैयाजासे बांगासिनो दं आरो बेफोरबायदि गिख्रंथाव दैबानानि थासारिनि थाखाय फरायसालिफोरखौ बन्द फोसावनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नाथाय सेमिस्टार आरो कम्पार्टमेन्टेल आनजादफोरा सम बायदियै खुंफुंजागोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा अल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय, फ्रन्स, सिग्मा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिनो सिग्मा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।